फ्लिपकार्टआव अर्डार होना मोननाय बायदि मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन। जमेट'आव अर्डार होना मोनजानाय बायदि मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन। माइबारियाव गुमा गोथाव मोननाय बायदि मोनब्ला सना नोंखौ बारसिन हैगौमोन। फाग्लियांदि नोंखौ बेसे अनो, फाग्लियांदि नोंखौ बेसे हास्थायो। फाग्लियांदि नोंखौ बेसे अनो, फाग्लियांदि नोंखौ बेसे हास्थायो। सेरजोंबो सोंनो हाया, फार्लाजोंबो सोंनो हाया फाग्लियांनि अननायखौ। सेरजोंबो सुनो हाया, फार्लाजोंबो सुनो हाया फाग्लियांनि अननायखौ। फ्लिपकार्टआव अर्डार होना मोननाय बायदि मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन। बोरमाया गाबो मेलेले, मोसौआ गाबो म'। बोरमाया गाबो मेलेले, मोसौआ गाबो म'। दाउखाया गाबो गा, दाउलाया गेसेर ग' गेरे ग'। आंनि नोंखौ अननाया जालांबाय ग' गेरे ग'। बोरमाया गाबो मेलेले, मोसौआ गाबो म'। बोरमाया गाबो मेलेले, मोसौआ गाबो म'। दाउखाया गाबो गा, दाउलाया गेसेर ग' गेरे ग'। आंनि नोंखौ अननाया जालांबाय ग' गेरे ग'। फ्लिपकार्टआव अर्डार होना मोननाय बायदि मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन। जमेट'आव अर्डार होना मोनजानाय बायदि मोनब्ला सना नोंखौ अर्डार होगौमोन। माइबारियाव गुमा गोथाव मोननाय बायदि मोनब्ला सना नोंखौ बारसिन हैगौमोन। सना नोंखौ ला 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 ला, सना नोंखौ दिं टिगिदिं टिगिदिं, सना नोंखौ